Ini खालामबा प्रमोट बर' सार फै मार्केटआ गियानो सार्भार गैया ओमफ्राय आप टु डेट बायदि बारायबाय आरो ना आयौ बुंनांला हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लानायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा मर्निं टाइम फुजा थुजा होखांबाय दुगैखां लोबखांनो स' दायो लाव ओंख्रि संनो नागिरदों आरो ना गामिनिफ्राय लाबोदों माया दाखालि जाय गावसिनि गामियाव थांदोंमोन बिदामोननि गामियाव बिनिफ्राय लाबोदों आरो ना स' हाबाय थानोसै नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव नङाबा मिन्थिनाय नङाना स' फैबाय थादो होमबा आंजों लोगोसे माथो आंना सनालि बायदिखौ नुवाखै थङालि बायदिसो नुदों मा बुस्थु बेलाय मा बुस्थु बे आखाइयाव गाननाया मा गेलेग्रा बेलाय अबाव मोना मेथायाव सिखाया गोदाना नै बेजोंसो हाखावसै बेखौ बै सथा साखुआ बहुत देहा हानो नांगोन ना गुसु जाथारबाय फ्रिजआव दोननानै अबेलाय माला नोंनि साखु जाबाय ओंख्रि हाग्रायालाय बरियासो मोजां माने मामि गाबज्रिदों सेरनाय निजा गोबौखा मामा बे हानो थाखाय मोजां आयौ गुसु जाथारबाय फ्रिजआव दोननाया थान्दानो लाव ओंख्रि लाव थान्दा जाथारबाय गाननोनो हाला आखाइ गुसु आमा लावखौ हाजोबसैलां आमा हा मा सेसे दोनसै सेसेखौ दोनसै दालिजों गोथाव जाथारगोन दा न'नि ना लावा बेजों हाजाबावबाय जोंनि फिथा फिसाखौ नांबावबाय आंनाव मानसिमोन सकेसा सोंजोबनांगौ गुस्टार आंनो हाला आखाइया साजोब्बाय माबायाव सिक्किमाव जेरखम बरफखौ लाबा एकदम आखाइया साजोबनाय बायदि जाजोब्बाय बे बेगरखौ एरख'ना गारजोबदों बेगर दङ बेगर जानो सुखुआ आरोना ओंख्रियावहाय एकदमबारे मोजां मोनथारा आङो बिसोरो मासुथ' गुसुहाय र' हाना लागोन सानजौफु बेनि गुसुहाय एकदमबारे थान्दाथार 2000 years later स' लोगोफोर दायो जोङो मार्केटाव फैदों आरोना खामानि दंमोन जोंहा बेखौ गावनो माबा मोनसे लांदो स' जोंहा टाउन कमिटियाव इनकाम टेक्स होनो फैदोंमोन आरोना होमबालाय बेखौनो लानानै थांदो ओमफ्राय देग्लाय बोसोर बारायबाय आरोना आयौ बुंनांला बोसोरावनो 2114 थाखा आरोना अनलाइनसो बेबो केस जाबावा ओमफ्राय आरो एक्सट्रा दा खालाम बिदि एक्सट्रा पेमेन्ट पेन्डिं जानानै दंबावोमोन बे केस होनाया बेसेबां होनामोनलाय 113 थाखा बेखौ केस होबाय ओमफ्रायो मा होनो अनलाइननिया 2114 थाखा आरोना पेन्डिं एबार देग्लायनिफ्राय आरो माबा जाबाय मा होनो अनलाइन पेमेन्ट जाबाय आरोना बोसोरखिया नांला टाउननिखायसो नामा गामियाव माबायदि मिन्थिला आरोना सिगांथ' टाउननिबाबो बोसोरावहाय बिदिनो 250 हाइस्ट 300 जेनेबा 350 बेबायदि आरोना बिनिफ्राय बारा जायामोन ओमफ्राय देग्लाय बांसिन जाद्रायदों नेक्स्ट इयाराव बारायगोन ना बाराया मिन्थिया जिखुनु बारायथ'नाय नंला खोमा आरोना ओरैबायदि बुरजा बारायबाय स' आरो दा बेंकआव थांबावनो नागिरदों माना बेंकआव चेकबुक बानायनांगौ दंनो स' थबाय थादो होमबा नायलांबाय थादो बाराद्राय बारायथारदों 500सो ग्रोब जाबाबो सारियालि मोनफैबाय नै जोङो टावार क्लकआ नै बेखौ अपेनिं खालामबा प्रमोट बर' सार फैदोंमोन बेयावहाय माबायावसो पस्टआव
जा गोबाव जाबाय आं ओरैजाय फैनाया जोंनि गसाइगावनि पुलिस थानाया नैबेथिं थांनांगौ आरोना बेजोंनो ससे थांबानो मोनबाय नैबे पस्ट अफिस बारबानो मोनो ओमफ्राय कलेजाबो बेजोंनो थाङो आरो बे लामाजों थाङो कलेजआबो खनाना द्रायथार जोंना कलेजाहाय ओरैबायदि खनायावखा साल बागाननो ओमफ्राय जोंनि गसाइगावनि कलेजावहाय साल बागानाव ओरैबायदि मानसिफोर फट' खेबजानो फैयोना बुंनांला बरिया नैबे जोंनि सार्कोल अफिस आरोना गसाइगावनि सार्कोल अफिस ओमफ्राय बेनि बै साइडनियानो पस्ट अफिस ओरैजाय दाखोर दाला गारजोबो बे जिङावहाय सोलाखौबो दैयाव गारलांसै नैबेयाव हाग्राबारियाव गारहरनो नामा हा नोंखौ होनदां गारहरनो नामा होनदां नोंखौ हा बेयावहाय नै पस्ट अफिसा मोनफैबाय आरोना बेनो पस्ट अफिस आसाम ग्रामीण बिकास बेंक अफिसाव थांखांबाय जोङो ओमफ्राय खामानियानो जायासै आरोना बेयाव बानायानो आलदानिसो नालाय मानिया चेकबुकखौनो मोनासै आरोना स' ओमफ्राय नैबे आसाम ग्रामीण बिकास बेंकआवसो फैबाय माया पासबुक आपडेट खालामनो होलांदोंमोननो मैया बेखौनो लांफैदों र'लै जाम्बि मामिया फैखानोसै ना ओमफ्राय जों सिङाव हाबहैयासै आरोना माया थांखाबाय होननानै बेंकआवबो जायासै आरोना पासबुक आपटुडेटसो खालामनो होदोंमोन माबा नेटआनो गैयानो सार्भार गैया ओमफ्राय आपटुडेटबो जायासै ओमफ्राय दा न'आव थांफिनसै ओरैबायदि बार बारबाय नै बुंनांला आरोना सान्दुं गोसाथार खामानियानो खालि बे न'नि टेक्स होनायाल' बेल' जाबाय ओमफ्राय दस्रा खामानि जेबो जायासै आरोना मोननै खामानिया चेकबुक बानायनो नागिरबाय बेबो जायासै ओमफ्राय पासबुक जे लांफानो नागिरदोंमोन बेबो जायासै आरोना स' ओमफ्राय बेंकआवथ' भिडिअ खालामनो बिदि माबा होआना बेखायनो खालामनाय जायासै स' दा सारियालाय मोनफैफिनबाय माया गय जादों ओमफ्राय थांफिनसै आरोना जोङो सारियालायाव दं नै दहाय जों थांनाय लामाया बिथिंजायनोमोन ओमफ्राय नैबेयावनो टावार क्ल'कआ क्ल'क टावार क्ल'क फैगौ र' गय जाहैदोंमोन मामिया सनालिया मालाय बिमा लाबोना गस्ला हाथायानो नाय जाला बेना सिगां बाजार मोनफैफिनबाय नै जोङो फैनानै थारमाने सारियालिनिफ्राय अट' गाखोबा 20 थाखा लायो आरोना बेखायनो ससे थाबायनानै गाखोनोसै मायदि 20 थाखा होनोना ससेल' फुजानि मार्केटआनो दिनै सानसुबाबो भिरथार हा थांनोसै बेयाव फट' लानोसै बेनिफ्रायनो लानोसै नामा स्टाइल बाजारानो हाबफिनबाय आरोना जोङो दा नै फन फैदों मोनसे ओमफ्राय हाबलांगोन मार्केटआ माबायदि फैयो माबायदि नुदों लोगोफोर बादिनो फैबाय आरोना लोगोफोर नै नायदो बिला नुदोंना लोगोफोर टाउननि हानि टेक्सआ ओरैबायदि बारा जाबाय आरोना बुंनांला अभार बाराद्रायबाय सिगांबाथ' बोसोराव बिदिनो 200थ' नंद्राया बिदिनो 250 300 350 आरोना बिनिफ्राय खेनसे आं 400 बिदि होखांनो मोनबायमोन खोमा आरोना ओमफ्राय खिन्थु देग्लाय ओरैबायदि बारायदों आरो बुंनांला आरोना ओमफ्राय बिनिफ्राय 10 बोसोरसिम बारायला होननानै बुंदों ओमफ्राय माथि गेरेन्टि होनो हाया आरोना 10 बोसोरनि उनाव बारायगोन ना बिनि सिगां बारायगोन बेखौनो बुंनो हाला ओरैबायदि बारा आरोना अभारद्राय मोनबाय आङो टेक्स बारायनायखौहाय मानोबा गामि एरियाफ्राव माबायदि मिथिला आरोना ओमफ्राय क'क्राझार टाउनथारावहा माबायदि मिथिया जोंनि बे क'क्राझार गसाइगावआवहाय बिदि आरोना स' नोंसिनि जायफोरा बबेनिफ्राय नायदों खोन्थाहरबानो जाबाय नोंसिनि एरियायावहाय टेक्सआ बेसेबां जानानै दं दा बोसोरखिया टेक्सआ जोंनि गसाइगावआव ओरैबायदि बारायदों बुंनांला आरोना ओमफ्राय स' खामानियाथ' मोनसेल' जाबोबाय बे टेक्स होनायाल' बेनिफ्राय बेंकनि खामानिबो जाबोआसै पस्ट अफिसनि खामानिबो जाबोआसै आरोना स' दा न'आव सफैफिनबाय ड्रेस चेन्ज खालामनानै लानोसै
जागोन र' खमला जायोना जाया होननानै सोंगासिनो दं स' ड्रेस चेन्ज खालामनानै लाग्रोसै आंबो बेनिफ्राय नायनोसै मा खालामनाय जायो दादानोबो वानदों दे खमला सनालि आंनो खमला होबाय गावहा लानानै थांबाय थाइसे आंनो थाइसे बेबायदिनो खमला जानोसै ड्रेस गानस्लायनानै र' दायो सनालिया खमलाखौ जिरनो हायाखै नै सनालिनि खमला जिरनि ओमफ्राय आंबो जागोन आरो ना बैलाय आंनो हैलाय गावनि खमलाखौ जाजानो गिगासिनो दं सनालिया दादानो वान दोनबाय ना नोंहाबो जायो आंनि खमलाखौ आं जाया नों खमलाखौ नों जादोब्रा नै रेक्सा जोंना फैलायबाय खमला जाग्रा देन्जार खमला जाखायो आरोना रेक्सा मामिनोबो होदोब्रा नैबे जायानो मामि जाया नों मामिनाव सोंदोंसै न' जाहैदो नों होनांगौ जायोना जाया होनबाय ओमफ्राय बियो जाया होनदों मामिया जायालायनो बिमाया नंगौना नङा गावसो मिथिगौ आं खमलाखौ मैया मोनायाव जे जानाय नुदोंमोन ना नोंसोरो बेनो आरोना खमलाया मैया रावबो जायाखै खालि थाइसेल' लाबोनानै बिदाया जानो लुगैदों होननायखाय जानो लुगैदों माने आं लाबोदोंमोन थाइसे बे मोनायाव आंखौ ओंखाम संग्रायाव हाबैनो दोनबाय थायो ना लायबाय थानो दोनबाय थायो बायदिसिना जाग्रा खाजाफोरखौ बेखायनो आङो लानानै फैखादोंमोन आरोना अलरेडि ओमफ्राय बे जाबाय आंबो जाबाय औ बेखौ सोर लाबो मामि लाबोदों बेखायनो आं सोर लाबो होनलायबाय मामिजोंना नोंजोंना लाबोदोंना खमला गोथाव नंगौना नङा नंगौ नोंहासो दिनै बेरायनो मोनदों मालाय आयु हाबाब बेरायनो मोनदों मालायनो गावहा बेरायहैबाय थायो गावस्रा दहाय थांखांखाबाय बिमा फिसा सानजों ओमफ्राय नै आरो खामानि ओंखारनानै फैलायबाय दहायबो माने जोंना बिबोनांनि आतमंगल दङ आरो ना खामानिल' माला मोनलाय सनालि 12 थारिखआव आरो ना बेखौनो मालफोर बायनानै लायदोंमोन माने आतमंगलाव हरनो थाखाय आरो ना बाबे नों आंखौलाय मानो सोंनो बावदां 8 थारिखसो होनदों नोङो 8 नङालै 12 बाबे खमलानि बिदैया गोथावथार खमलाया बारा गोदै नङा गोथावथार ना मैया मोनायाव जादोंमोन ना बे एसे गोथावसिनमोन ओमफ्राय दिनैनिखौ बारा गोथाव मोनाखै आङो ओमफ्राय दाख्लै खेनसे लाबोदोंमोन दाख्लै खेनसे लाबोदोंमोन ना बे थावा आरोना थांगौ रा माया लेंहरदों र' थांनो स' लोगोफोरा ओमफ्राय भिडिअखौबो आं बेखिनियावनो फोजोबनोसै बारा गोलाव खालामबाय थाला स' ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आरोना स' लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार